हेलो लोगोफोर बयनिसिमबो आंनि चेनेलाव फिन खेब बरायनाय जासिनाय थाफिनलायबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ माने जोबोद दुखुनांथाव थ' बर'नि मुंदांखा एक्टर फावखुंगुर नामखौथ' नोंथांमोना गासैबो चेनेलाव नुगासिनो दङ दा मैयानिफ्राय आरोना सासे एक्टरनि माने गोब्राब जादों माने बिखाथिना खस्थ' मोननानै बिथाङा थैगौ दोनदो ओमफ्राय भिडिअ'खौसो नायदों नोंथांमोना खिन्थु बे जायबा गोबां आं इउटुबारफोरनिबो नाम लाया गाज्रि मोनगोन माने नामखौथ' खिथायाखै थ' ओरैनो भिडिअ'खौ बानायबाय थादों खिन्थु जोंबो गोसो जायोना माने सोर एक्टरा गोब्राब जाखो थ' नाम खिथानायाव जेबो थाङा जोंनि हेल्पफुल बायदिसो जागोन माने ना नाम खिथानायाव फट' खिथिनायाव जेबो जाया माने सोर एक्टरा बा थैग'खो सोरबा मा प्रब्लेमाव जाना दोङो बेखौथ' रावबो मिथियाखै थ' भिडिअ'खौसो नायबाय थादो खिन्थु नामखौ खिथायाबा माबोरै मिथिनो सानैसो इउटुबार नुगासिनो नाम बुंथ'ला गाज्रि मोननो हागौ स' लोगोफोर ओमफ्राय बे एक्टरनिनो फंनैसो रायलायगोन आरो आंनि चेनेलाव आङो खिथानो नाजागोन आरोना थ' भिडिअ'खौ जोबजासिम नायलां नोंथांमोना आरो गिबियावनो जायफोरा चेनेलाव गोदान थ' अननानै चेनेलखौ थाबैनो 10K खालामना होदो थुदो बिदिब्ला थ' आं गोबां मैयानिफ्राय नुगासिनो माने सासे एक्टरा माने गोब्राब जाना दङ आरोना थैग'नाय थ' गासैबोथ' मिथियाखै माने कमेन्टआव आं गासैखौ नुबाय थादों माने सोर एक्टराबा थैग'खो सोर मा जाखो होननानै थ' आंनि चेनेलाव आं खिथानो नाजागोन जिथु खिथागोन थ' नोंथांमोना गाज्रि मोनाबो जाना गाज्रि दा मोनसे थ' गाज्रि मोननायनि बाथ्रा नङा बेफोर बुंनायाव एसे हेल्पफुल बायदिसो जायो जाहाथे जोंनि फावखुंगुर एक्टर गासैबो नायनो थांथों एसे एनै डनेक्सन बायदि होजायो नोंथांमोना खहाय खालामनो हागोन थ' सोरबा सोरबि सिनायबो जानो हागौ सिनायगोनबो जानो हागौ राजु एक्टरखौ आग्लानि एक्टर आरोना बेफोर फेभरेट जोंनिबो बिराद फेभरेट थ' बे एक्टरनि नामानो जाबाय राजु एक्टर लोगोफोर नंगौ आंनो सासे लोगोआ फोरमायहरदों माने बिसोरनि गामिनिनो थ' राजु एक्टरा माने थैग'दों होनना बुंदों आरोना थ' आंबो बुङाखै जे 100% राजु एक्टर होननानै आं आंनि लोगो बुंनायखायसो बुंहरदो दै नैबे भिडिअ थ' आंनिबा नंगौ नै आंनि लोगोआ थगायखौबो जानो हागौ आरो रावनिखौबो बाथ्राखौ फोथायजाया नङाबो जानो हागौ खिन्थु सोरबाफोर एसेबाबो मिथिगौबा कमेन्टआव फोरमायहरदो राजु एक्टरा नंगौना नङा थ' सोरबा सोरबि बुंदो आंनि लोगोफोराबो राजु एक्टरासो जादों होननानै ओमफ्राय बेखौ खिथानानो माने सानैसो इउटुबारा बायो आरोना माने नामबो खिथाया फट'बो खिथाया थ' आंनि चेनेलाव आं थाल्ला थुल्ला आं रावखौबो एसेना दोननाय माबाना दोननाय नङा थ' आं खिथाबाय राजु एक्टर होननानै थ' जोबोद दुखुनांथाव लोगोफोर थ' थाबैनो बिराद थैग'नाय मानिथ' जोबोद गिदिर बेमार थ' थाबैनो हामथों होननानै जोङो इसोरनिसिम एसे खावलायहरो थ' जोंनिनो बर'नि मुंदांखा एक्टर जोबोद दुखुनांथाव लोगोफोर बेबायदि एक्टर मोना आरोना माने आग्लानिफ्रायनो जोबोद मोजां मोजां गान भिडिअ एलबाम फिल्म बानायबोनाय दासो गोदान गोदान एक्टर ओंखारजोब्बाय जेरै नामफोरखौथ' बुङा बिदिनो आरोना थ' सोरबा मिथिबा कमेन्ट खालामहरदो लोगोफोर राजु एक्टर नंगौना नङा थ' राजु एक्टरखौनो होनना बुंहरदो मानसिफोरा आंनि फ्रेन्ड्सफोरा आरो आं बुङाखै दे 100%बो नङाबो जानो हागौ आरो माबाफोर गोरोन्थि जायोबा सरि लोगोफोर थ' नंगौना नङा सोरबा कमेन्ट खालामहरदो राजु एक्टरखौ होनना बुंदो आरोना माने खायफा खायफा भिडिअ ओंखारदों माने आं नुगासिनो माने कमेन्टफोरखौ नायना आंबो एसे गाज्रि मोनदों माने बिनि नामबो मिथियाखै नामबो खिथायाखै फट'बो बुङाखै स' खिथानाया जेबो थाङा रावबो राव गाज्रि मोनाबा आरो रावबो गाज्रि मोननायनिबो बाथ्रा नङा बेफोरो जोंनि हेल्पफुलसो जायो खिथाना होबा माने मुंदांखा एक्टर बिनि नाम खिथायाबा मा जानो आरोना थ' नोंथांमोना नंगौना नङा कमेन्टआव फोरमायहर सोरबा मिथिगौबा नंगोन होनना बुंहर आरो नङाबा नङा होनना बुंहर थगायनोबो मोना जोंनि बर'नि एक्टर माने बेफोरखौ थगायनो मोना आरोना बेफोर जाथायाव जेबो लाजिनोबो नाङा गिनोबो नाङा आरो थगायनोबो मोना थ' राजु एक्टरा जादों आरोना थ' जोबोद दुखु नांदों लोगोफोर बिथांनि मुभि मिउजिकफोरखौ जों सिगांनिफ्रायनो नायबोनाय बिराद मोजां नाङो राजु एक्टरनि एलबाम भिडिअफोरखौ बेफोरो जाथाय जादों आरोना बेबायदि जाथाय थ' बे जाथाया जोबोद गिनो लागा बेफोर बेमारा थैग'नाय बेमारफोरा थ' थाबैनो हामथों होननानै इसोरनिसिम एसे आर'ज गाबनाय थाबाय थ' दिनैनि भिडिअ बेखिनिसै आरोना लोगोफोर थ' बेबायदि भिडिअ मोननो थाखाय लोगोफोर थ' थाबैनो 10K खालामना होदो लोगोफोर 10K जानो थांगासिनो
थ' थेंक इउ स' माच लोगोफोर फुल भिडिअ नायनायनि थाखाय थेंक इउ।